Hello friends, welcome back my YouTube channel Jwogapu vlog. नै दिनैसो गोबाव जों खेनसे मिनि ब्लग होलायबाय लं खालामनो टाइमानो मोना दामानि नै जोंना लामाया नायलाय माबाय जान दङ नै गुवाहाटीनिया मैया अखायानो बे फुल जेब्रा दैजों फुल जाजोबदों बेयो गासिबो आइथिंआनो नोंसिना हाबजोबदों माने फुरा दुबाइ फेल जादों मैया पूरा गुवाहाटी से डूब गया था कल। ओह हॉस्टल फैफिनबाय ना ना करके हाँ सच में क्या करेगा अभी नायलाय सासे रुम सिङाव थांनानै जोङो थाला मारिनानै बायदिसिना फाग्ला मानसिलै मोनामदों माबायदि हालोदा गोजौनि भिउखौ देखायनानै दिनै खारा ना ना मेंगुलायो गाखोनो जोंना थाङाखै Finally, I'm alive. Oh, biar di four wheel te, sikai marote. Ini, nih, selalu pada baik cina, pada beri hostel, doai, hajar. Bye. Beewno दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ बाय बाय टाटा